खुलुमहरग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोनसिम दिनै आं भिडिअ बानायनायनि मोनसेल' जाहोन दङ आं माब्लाबाबो बानायफेराखैमोन दिनै मोनसे जाहोननि थाखाय आं सानदों आरो दिनै आं बे भिडिअखौ बानायनानै आपल'ड खालामगोन होननानै आरो बे जाहोनानो जाहैबाय मैया ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो मिथिदों बा खबर मोनदों जानांगौ जे जोंहा सासे लाइमोन गथ'सा जाय 11th स्टैंडार्डआव फरायगासिनो दंमोन सेंट एन्स कलेजाव बे गथ'आ जिउ गोमानांगौ जादों आरो बे आं CIT आव थायो दा CIT निफ्राय सेंट एन्स कलेजा बारा गोजाननि नङा बे गथ'आ जेराव इन्सिडेन्ट जादों बेबो गौरां दैयावनो जादों होननानै बुंदों बारा गोजाननि नङा दा आं जेब्ला मैया मेगन खेवदों सिखारनायनिफ्राय माखासे मानसिफ्रा आंखौ फन हरदों जे नोंसिनि खाथियाव बिदि बिदि घटना जादों होननानै ओमफ्राय अब्लाना आं बे समसिम आं जेबो खोनायाखैमोन ओमफ्राय आङो बे गामियावनो माखासे सुबुंफोरखौ आं सिनायो हिसाबै आं फन हरनायाव बिसोरो बिथांमोना खोन्थाहरदों जे नंगौ खोथाया खबरा कारेक्ट मार होननानै दा ससियेल मिडियानि गेजेरजों आङो खोनानो मोनदों जे गथ'आ जोबोद मोजांमोन फरायनायावबो मोजांमोन आरो आङो माखासे टिचार्सफोरखौ सिनायो हिसाबै आं सेंट एन्स कलेजाव आं फन हरदोंमोन पार्सनेलि गथ'आ थारैनो मोजांमोन होननानै आं मिथिनो मोनदों आरो बे एफाग्राब मोजां गथ' सासे जाय गावनि फिउचारखौ ब्राइट नुहुरो सिमां नुगासिनो दंमोन जे मोजां मानसि जानानै आथिङाव गसंगोन माब्लाबा समाव होननानै बे गथ'आ दिनै जिउ गोमानांगौ जादों दुखुनांथाव बाथ्रा आरो माखासे गथ'फ्रा जों बेखौबो मिथिनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों जे माखासे गथ'फ्रा ड्राग्स लादोंमोन बा साबस्टेन्स अबिउस बा जौ लोंनानै दुगैदोंमोन बेबायदि होननायबो खोनादों बेसेबां नंगौ बेसेबां नङा बेखौथ' आङो दा बिजिरनायनि आंनाव दा केपासिटि गैया पस्टमर्टमनि उनाव जुदि माबाफोर रिजाल्ट ओंखारदोंबा हयथ' आं मिस खालामदों आं दाबो नुवाखै फेसबुक खुलिबानो बे बिमा बिफानि गाबनायखौ आं नुनो मोनदों आंबो दिनै बिमा जाबाय हिसाबै आंहाबो मोनसे सिन्था दङ आंनि गथ'खौबो हयथ' आङो फिउचाराव इयुन समाव फरायनायनि थाखाय आं बाहेराव थिनहरनोबो हागौ मोजां मानसि जाथों होननानै आं मोनसे सिमां नुगोन आथिङाव गसंथों होननानै डेफिनेटलि आंबो सिमां नुगोन दा बे गथ'सानि बिमा बिफायाबो डेफिनेटलि जोबोद मोनसे मोजां सिमां लानानैसो दोनहरदोंमोन कलेजाव दा कलेजनि एडमिनिस्ट्रेशना नो डाउट बहुत चैलेंजिं बे मोनसे बयबो गथ'फोरखौ नोजोर होनाया इजि नङाब्लाबो माखासे मनिटरिं मेकानिजमखौ जोङो गोख्रों बानायनाया गाहाम आरो गथ'फ्रा मा जादों बहा थांदों मा खालाममारदों फन लादों नामा फनखौ पजिटिव इउजाव बाहायदों ना नेगेटिभ इउजाव बाहायनाय जादों डिफरेंट इश्यूज दा बेखौ बे चेलेन्जनि गेजेरावबाबो स्कुलनि एडमिनिस्ट्रेशना गोख्रों जानांगौ होननानै आं सानो जुदि बे मनिटरिं सिस्टेमा गोख्रों नङाब्ला बेखौ एज ए टीम माब्रै गोख्रों बानायनांगौ बेखौबोथ' साननांगौ लगिया जानानै फैदों दिनै दुखुनांथाव बाथ्रा जे बे गथ'आ जोबोद सिमां लानानै दंमोन खोमा नाथाय बियो आसखान्दा जालांबाय मोनसे खोथाखौबो आङो बेयाव खावलायनो सानदों जोंनि गथ'साफोर जाय हस्टेलाव थाहैदों बा जोंनि फंबाय बिनानावमोन प्लिज टेक केयर अफ योरसेल्फ टेक केयर अफ द पिपल अराउंड यू जों जुदि रेसपेक्ट लुगैयोब्ला मानसिफोरनिफ्राय बा जोंनि लोगोफोरनिफ्राय जोंबो एक्चुअली रेसपेक्टखौ होनो रोंनांगोन जोंहा जुदि सोरजोंबा हिंसा हिंसि
गाज्रि मोनलायनाय जुदि गोसो सिङाव दङब्ला जों बे हिंसा थानाय गोसोखौ लानानै जों माब्लाबाबो पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट खालामनो हाया बा पार्सनेल डेभेलपमेन्ट खालामनो हाया जोङो आवगायलांनो हानाय नङा माब्लाबाबो नाथाय जुदि गाज्रि मोनलायनाय दङब्ला बेखौ जुदि बे जायगायावनो क्लियार खालामलायोब्ला एटलिस्ट बियो अखानायै carry forward जानाय नङा it has to be well communicated the message has to be conveyed that I am not liking this let's clear it out दा बेफोर माखासे गाज्रि मोनलायनायखौ जोङो माब्लाबा सानो र' आं बेखौ बदला लागोन र' आं रिवेन्ज लागोन नाथाय रिवेन्जआ जोंखौ माब्लाबाबो मोजां रिजाल्ट होनाय नङा लाइफआव नो डाउट बियो जोंबो मोनसे फेजखौ बारबोदों जोंबो मोनसे समाव बिराद रागा जोङोमोन नाथाय with due course of time जों गावखौनो गाव सोलायनांगौ बाध्य जादों मानो होनबा सिचुएशना जोंखौ सोलायहोदों and with due course of time we try to change ourselves also we become much more matured दा बे खोथा माखासेखौ जुदि जोङो साननानै आवगायोब्ला जे माबाफोर पार्सनेल ग्राज दंब्ला बेखौ जुदि देयर एन्ड देन जों मीमांसा खालामलायोब्ला जोङो सानफ्रामबो जोंनि आवगायनायाव आगान सुरनायाव मोजां खामानि मावनो आगान सुरनायाव जोंखौ सानफ्रामबो हेफाजाब होगोन नाथाय जुदि जोङो बे गाज्रि सिन्ता धारना बा हिंसाखौ लानानै जुदि जों आवगायोब्ला जों माब्लाबाबो बे पार्सनेल डेभेलपमेन्टखौ जों खालामनो हानाय नङा अथ'स' बियो जोंखौ खहासो खालामगोन दा ओंखायनो आङो जाहाथे जोंनि गथ'आ दस्रा गथ'फ्रा जों बेबायदि नेक्स्ट टाइम रिपिट बेबायदि निउज खोनाया बा जोंनि गथ'फ्रा सानफ्रामबो मोजाङै मोजां आवगायलांथों बेबायदि जाथाया जाहाथे जोंनि समाजाव दाजाथों जों बेखौनो मिजिंथियो आरो मोनसे मोजां खामानियाव जोङो आगान सुरनोबा जोङो बयबो गावखौनो गावजों गाव हेफाजाब होलायनांगोन दा बेखौनो आङो खावलायनो नागिरदों आरो आं बेखौनो बुंनानै आं दिनै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों माबाफोर जुदि आङो गोरोन्थि बुंफ्लांबायब्ला अन्नानै आंखौ निमाहा होदो गोजोन्थों